हांसो बेदर फान्थाव बाथोन दालि ओमफ्राय थाव गुबै लाफा दोलो हिट जानोसै दिनै फान्थाव बाथोन आराम सिफ्लेथारबाय आं हांसो बेदरजों ओंखाम दिनै हांसो बेदरखौबो नांबावगौसो आंनो आयै हांसोआबो लाबावसो लाफा दोलो फान्थाव बाथोन जा गोथाव Suka Ai ơi ai ơi 항쇼 bây giờ 항쇼花水你说花水少的你家的小人家的不
फान्थाव थेन्था जा गोथाव जाबाय आङो मेंलायलायबाय हांसो बेदरजों ब्रां ओंखाम जानानै ओंखारबोबाय आं सान्दुङा गोसाथार जेव जा सान्दुं थिर जाबाय गोसानो गारि गाखोनो फैबाय लामायाव जेबो गारिखौनो मोनाखै टट' एखमबा एखमबा गामिथिं थाफैयोना दिनै टट'आनो मोनसेबो थाफैयाखै बैहायसो नेहैनांसिगोन आं जा होलोखोखो मेंबाय आङो जा मेंबाय जानानै रोनो रोनो जाबायना आं जा बुरजा हांसो बेदर फान्थाव बाथोन गोथाव